बहाय कुनु प्रश्नआनो गैया जेननायनि कुनु प्रश्नआनो गैया 100% मेगन मेसिबनानै बहाय बिपिएफआ देरहागोन सोरबा सोरबा जायफोर एमएलए एक्जिस्टिं सोरबा मोजां मानसिफोरा पास फैनानै थाखाबाय इउपिपिएल आरो किसुमान दस्रा पार्टीनि दैदेनगिरिफोरा बिपिएफ हिसाबै दानि थासारिया माबायदि आरो फैगौ बिधानसभा गसाइगाव हिसाबै जुदि नायोब्ला जों बयबो मिथिखागौ जे बिपिएफआनो 15 बोसोर लिड लाबोदों सिगांबो आरो थांनाय बारावहाय जोंनि जेखिनि मानगोनां रुंसारि मार्जेन नार्जारी सार बिथाङा थैनायनि उनाव बाइ इलेक्शन जादों आरो बे समावहाय इउपिपिएल आरो बिजेपि एलायन्स दंमोन बेनिखायनो बाइ इलेक्शनाव माबेबा कारनाव जिरन बसुमतारी बिथाङा देरहानानै थांदों किन्तु दिनैनि दिनाव बिपिएफ हिसाबैनो बहुत स्ट्रं आरो लोगोसे जोंहा बिजेपि थाबावबाय जितु इन्डिया हिसाबैसो जों गेलेगोन गतिके बहाय कुनु तारमाने प्रश्नआनो गैया तारमाने जेननायनि कुनु प्रश्नआनो गैया 100% मेगन मेसिबनानै बहाय नोङो बिपिएफआ देरहागोन बेनिखायनो सोरबा जायफोर एमएलए एक्जिस्टिं सोरबा मोजां मानसिफोरा पास फैनानै थाखाबाय इउपिपिएल आरो किसुमान दस्रा पार्टीनि दैदेनगिरिफोरा मानोना नैबे गसाइगावआवहाय जायखौनो नोङो सेन्ट्रेला बा हाइकामान्डआ नों केन्डिडेट हिसाबै हरगोन बहाय नोङो हासि खुसि देरहागोन बेयाव कुनु डाउट गैया।